Haino hai Tripura hasini joto lukurokni bagui tegeisa big breaking eba kutung koktoma hani mano miani salo 138 BSF headquarter ni 13 jon khorok chitham COVID-19 positive koktoma phaimani yagulo tinibo haino hai kacharo salchapano kebeng yawi haino hai tinibo tei khorok chitham BSF jawan rokni besago mamjakha corona virus borokni bisingo khoroksa mamui songnai worker bo tongmani koktoma obo haikena जों नुगै मानखा हासेनि मन्त्रि अक्रा बिप्लब कुमार देब ससियेल मिडिया नि बिसिंथि हासेनि लुकुरकनो साक्लाय मंगरखा दिनिबो हाइनावहाय तै खरक चिथाम 13 जन लुकुरकनि बसागो कोविड-19 एबा कोरोना भाइरास पजिटिव हाइमानि कोक्टमा साक्लाय मंगरखा हासेनि मन्त्रि अक्रा बिप्लब कुमार देब जों बाहायगोन साइमानखा पुइलानि सालो खरकनि BSF जवाननि सागो कोविड-19 एबा कोरोना भाइरास नि टेस्ट पजिटिव फाइमानि आबनि यागुलो कोक्ति सालो हाइनो हाइ 12 जन एबा खरक चिनै BSF जवाननि सागो कोविड-19 एबा कोरोना भाइरास पजिटिव नुकजाकमानि केबा जों नुगै मानखा 12 जननि यागुलो हाइनो हाइ तांसाल हर हासेनि मन्त्रि अक्रा बिप्लब कुमार देब हाइनो हाइ ससियेल मिडिया नि बिसिंथि हासेनि लुकुरकनो साक्लाय मंगरमानि 12 जननि यागुलो हाइनो हाइ 13 जन खरक चिथाम बरकनि बिसिंगो खरकनै स्रायबो दंगो अ खरकनै स्रायरकनो खबै टोटेल 13 खरक चिथाम 13 जन जवान रकनि सागो कोविड-19 नि टेस्ट फाइका पजिटिव जों नुगै मानखा बाहायकेनो दिनि कराक सालो मिया तांसालनि मानजाकनाय 13 जनरकनो गाहाम साखामनि बागै आगरतला जिबि साखामनो तुबुजाकमानि बरक जतननो तियो बाहायकेनो दिनिबो हाइनो हाइ तेकेसा कोक्टमा हासेनि लुकुरकनो किरिमावो हेबा कामांमावो खिक्लायमानो कोक्टमा फेबा चिंनि साक्लायमं एबा चिनि नाहारमं केबनो किरिमावो खिक्लायनानि केबनो पेनिक खायनानि बागैया फेबा कुबुई मांगबिलि कुबुई कथमा नरकनि बसकांगो तुबुनानिनो चिनि नाहारमं फेबा चिनि बसकांगो तामो कैलकुलेशन माले तामो ग्राफ माले जों नुगै मानखा लकडाउन नि जरावो पुइला 21 दिन आबन यागुलो सेकेंड फेसो 14 दिन आबन यागुलो थर्ड फेसो हाइनो हाइ 14 दिन ओ लकडाउन नि जरावो त्रिपुरानिबो फातारो केबो माथांलिया एबा त्रिपुरानि फातारनिबो केबो हास्टेव हाब्रनानि पारमिशन गरै फियाबा BSF जवान रकनि सागो आसुमसा बियांनि कोरोना भाइरास फाइसक पाइका आबनो ताबुक वाना लाइजाक हासे हापांनि तां अक्रा एबा नाइकल आदं रक एबा हनिमानो हास्ते साखाम बेदेकनि साखाम नायनाय रक जों नुगै मानखा पुइलानि स्टेबो खरकनै BSF जवाननि सागो कोविड-19 नि टेस्ट पजिटिव फाइमानि यागुलो आबनि ती सालसावो जों नुगै मानखा ती 12 जननि सागो कोविड-19 पजिटिव कोक्टमा फाइमानि फियाबा द्रुक सालसाबानो केबें यावै कचारो हाइनो हाइ तांसालो एबा मिया नैमानो खरकनै जरायनो खबै खरक चिथाम 13 BSF जवान रकनि सागो कोविड-19 नि सिम्पटम नुकजागिया फानो बरकनि बसागो कोविड-19 एबा कोरोना भाइरास नुकजाकमानि जों नुगै मानखावबो हाइकेनो दिनैनि सालाबो हाइनो हाइ तै कैसा कोक्टमा हासेनि लुकुरकनो वानारनानि बागै एबा हासेनि लुकुरकनो कमांरनानि बागै अ कोक्टमा जथेष्ट नै मानो जों नुगै मानखा दिनिबो हाइनो हाइ 10टा 6 एबा 10टा 7 ताम्मानि जारावो
हासेनि मन्त्रि अकरा बिप्लब कुमार देब हाइनहाय ससियेल मिडियानि बिसिंति साख्लायमुं रोखा खरकसा मामुइ संनाय वार्कार न खबुइ तिनि बो हाइनहाय तै 13 एबा 13 जन BSF जवान रगनि सागो टेस्ट खालायजाकमानि रेजाल्ट फाइका पजिटिभ आबनि बागै तावसाक जरातै एबा तिनि साक जरातै टोटेल चिनि त्रिपुरा हास्टेव टोटेल कनफार्म COVID-19 केस 42 आबनि बिसिंगो खरगनि डिचार्ज मानखा तै तावसाक जरातै एक्टिभ कनफार्म केस 40 एबा 40 त्रिक चिनि नटिस नि बिसिंगो गोबांकुक मारिव थाङै सगै दङ त्रिपुरा हास्टेनि COVID-19 केस मियानि साल 29 दंमानि दिनै सागजरातै थाङै सगै गाबो 42 तै मिया सागजरातै एक्टिभ केस दंमानि 27 आबो दिनै सागजरातै थाङै सगैका 40 एबा 40 बालाइखे स्टेप बाय स्टेप बालाइखे ग्राफ बालाइ कुसुगो कासावै दङ त्रिपुरा हास्टेनि COVID-19 केस आबनि बागै जों नुगै मानखा COVID-19 नि दासबुट त्रिपुरानि मांपिलि एबा त्रिपुरा हास्टेनि ग्राफ आबो कुसुकनि मारिव थां कासाइमानि चिनि तावसो जरातै चिनि नुक मारिव जों नुकजाखा दिनै साक जरातै त्रिपुरा हास्टेव टोटेल कनफार्म केस 42 तै एक्टिभ केस 40 बरकनि बिसिंगो डिचार्ज संखा खरकनै एबा तावसाक जरातै खरक साफानो थैमानि कक्टमा गदै हासेनि लुकुरकनि बागै हजरावो अबनो काइसा कक्टमा एबा बिग ब्रेकिं नै मानो हाइनहाय तिनिबो मियानि हाय मिया 13% BSF जवान रगनि सागो पजिटिभ कक्टमा फाइमानि आव कक्टमा त्रिपुरा हासेनि लुकुरकनो कमां रमानि हाय तिनिबो हाइनहाय तै खरक चिथाम 13 BSF जवान रगनि सागो COVID-19 एबा कोरोना भाइरास नुकजाकमानि कक्टमा फाइ सपाइका बरकनि बिसिंगो खरकसा मेस वार्कार मामुइ संनाय वार्कार नै हासेनि मन्त्रि अकरा बिप्लब कुमार देब एनाउन्स खाइका फेबा अबनो गाइसा पजिटिभ साइड चिनि बागै एबा कक्टमा काहाम चिनि बागै ताबसाक जरा खरकसा फानो सिभिलियन एबा टंक सकलु कुरकनि बिसिंगो अ भाइरास नुकजाकमानि कक्टमा गरै तिनि साक जरातै बेबाक पजिटिभ केस आबो BSF जवान रगनि बिसिंगनो आबो पजिटिभ एबा इनफेक्ट मानि कक्टमा एबा इनफेक्ट मानि जों नुगै मानखा आबनि बागै हासेनि मन्त्रि अकरा बिप्लब कुमार देब बिनि फेसबुक पेज अबनो लुकुरकनो सानानि चाइटक जाखा जे देयर इज नो पजिटिभ केस एमंग सिभिलियन खरकसा फानो पजिटिभ केस गरै जे सिभिलियन रगनि बिसिंगो इनफेक्ट मानि आबनि बागै वानानानै कक्रै एबा कमांनानै कक्रै हासे हापांनि बखाक्तै एबा हाकतर हापांनि बखाक्तै दाक्ति पजिटिभ केस रकनो रिकभार खलायै नगो किफिलनानि बागै एबा डिचार्जनानि बागै जेसेक नांमानि चाइटक मं हासे हापांनि बखाक्तै खलायजागै दङ फेबाचिनि खलायताय तामो अबहाय जरावो अबहाय चाचारारा जरावो काइसाताय काइसा जों हेल्प खलायलायनानि काइसाताय काइसा चुबाचुनि याक फलगै लायनानि आबनि बिसिं ससियेल डिस्टेन्स मास्ट बि जों मेनटेन खलायनानि नांनाय जों थबनानि नांनाय मास्क जों फातारा अंखर कांगांके थुबनानि नांनाय हेन्ड्स ग्लाभ जों फातारा अंखर कांगांके यूज खायनानि नांनाय सैनिटाइजार एबा फातारि न किफिलमानि यागुलो चिनि रिजुम एबा चिनि बसाक न जों तुकुबै जों रिजुम न सुबै तुकुबे मानि यागुलो यासा नगो हाबनानि आबो जतन चाइटकनानि नांनाय थियाबा पाइथागो अबनो काइसा कयमुं जों ताताल कक्टमा एबा फेक निउज ता शरीर लाइदि एबा फेक निउज नरक पुजोता सादि बेबाक साख्लायमुं आबो हास्ते साखाम बेदेक एबा हास्ते हापांनि बखाक्तै साख्लायमुं रोजाकनाय आबनि यागुलो दात बिदाल कक्टुम बेदेक निउज चेनेलनि बिसिंतै साख्लायमुं रोजाकनाय ससियेल मिडिया एबा फेसबुक नि बिसिंतै WhatsApp नि बिसिंतै जे भाइराल निउज नरक पुजोता सादि आबो हास्ते साखाम बेदेकनि बखाक्तै हास्ते हापां बेदेकनि बखाक्तै सिकांनो साख्लायमुं रोजाक तियोबो हाइकेनो केबो फेक निउज पिरिया तंखेनो हामो केबो पिरि तंखां कांके आबो दाक्ति क्राक बो थुमजागनानि साख्लायमुं रोजाक अबनि से सिकांनो जों नुगै मानखा पाइथागो बनो कयमुंनारगो केबो पेनिक टांदि केबो वानानानि कमांनानि कक्रै फेयाबा जों अ कोरोना भाइरासनि यगनानि काइसानो लामा जों ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालायनानि नांनाय जों काइसा दाय काइसा सुबा लायनानि नांनाय जों क्लीन दंनानि नांनाय
जों नकनि अंखरियाबुई एरें हातिव थांयाबुई एरें जों लाहारा अंखरियाबुई तंनानै नांनाय जतननो खुलुमगा लेके चलो सोच नहीं अभी शुरुआत करो होगा कल से ही देख भाई एक फाइट एक राय दूंगा चल वही पल में ही जिले कल नहीं सपने पुकारे चल वही एक नई रोशनी से रूबरू होना है आंखों में जो सपने हैं उसको पूरा करना है शुरुआत यहाँ से हो तो मंजिलें ना दूर है यहाँ पे दिन बिताना मानो बेस्ट डेज कहलाता है एक फाइट हमारा आशिया है एक फाइट होके हम नाज है एक फाइट हमारा आशिया है एक फाइट होके हम नाज है ICFA University, Tripura.